गोरानि मोथों आवा ताखोलायसिथों जोंनि बुबा गोरानि इमा दैनि मोखां ओंसेथों जोंनि बुबा गोरानि मोथों आवा ताखोलायसिथों जोंनि बुबा गोरानि इमा दैनि मोखां ओंसेथों जोंनो फालै जानाय दाक्तिलो कमरै थांथों जोंनो थोंगै दांनाय लफानि सोरांल' लांथों दिनै बुबा गोरानि मोथों बुबा गोरा आयौ लथों आयौ लथों आयौ लथों बुबा गोरा आयौ लथों आयौ लथों आयौ लथों ग्रेटा ट्रिपलेन मारनाय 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 ग्रेटा ट्रिपलेन मारनाय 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 आयके चुबा चलेनाय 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 आयके चुबा चलेनाय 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 दिप्रासा आयौ लथों आयौ लथों आयौ लथों दिप्रासा आयौ लथों आयौ लथों आयौ लथों दिनै माथाय न मारनाय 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 दिनै माथाय न मारनाय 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 आयके चुबा चलेनाय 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 जेदो फानि दालाल वानसुना रोंया देनि जेदो फानि दालाल लाजिना रोंया देनि जेदो फानि दालाल वानसुना रोंया देनि जेदो फानि दालाल लाजिना रोंया देनि हानि नखा ओंखामुनि थोंगै दंजांमानि उसुब जातंमानि हानि नखा ओंखामुनि थोंगै दंजांमानि उसुब जातंमानि दिनै बुबा गोरानि मोथों आवा ताखोलायसिथों जोंनि बुबा गोरानि इमा दैनि मोखां ओंसेथों जोंनो फालै जानाय दाक्तिलो कमरै थांथों जोंनो थोंगै दांनाय लफानि सोरांल' लांथों दिनै बुबा गोरानि मोथों बुबा गोरा आयौ लथों आयौ लथों आयौ लथों बुबा गोरा आयौ लथों आयौ लथों आयौ लथों ग्रेटा ट्रिपलेन मारनाय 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 ग्रेटा ट्रिपलेन मारनाय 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 आयके चुबा चलेनाय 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 आयके चुबा चलेनाय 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 दिप्रासा आयौ लथों आयौ लथों आयौ लथों दिप्रासा आयौ लथों आयौ लथों आयौ लथों दिनै माथाय न मारनाय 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 दिनै माथाय न मारनाय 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 आयके चुबा चलेनाय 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 Bubagra ayloton, dipramota ayloton, dipramota ayloton, wakya ayloton, dikabra ayloton, bubagraje, bubagraje, रेलवे कॉरिडोर उद्देश्य तामो जों जतन साइमानो जिनि सारा त्रिपुराव जों दाबो डिस्ट्रिक्ट वाइज हानजानि बायरे खालाय दङ थानाय जिनि सिपाइजरा डिस्ट्रिक्ट नु मखने बिसम मनि जे बेले कतर खलाय रेल खेमानि अ माहाकेना जों जिनि खय डिस्ट्रिक्ट आन्ध्र जों खलाय क्या अ जत जिनि ऑनरेबल एमएलएस ऑनरेबल एमडीसीस ऑनरेबल ईएम्स ऑनरेबल मिनिस्टर भाइ जत ऑनरेबल लीडर्स अफ भाइ जिनि वारियर्स अफ भाइ र जॉइन खालाय क्या जों दन साइमानो बुबागान थानजानि बिसुते जों जे जिनि बुसकांनि जे जिनि मानथाय सकथाय दंथाय नकथाय जाथाय बेबाग जों सेकजाय दमानि इनजास्टिस नि दमानि जिनि बुबागान बिसुन जों माननाय दा जों अमर दिनि जे जिनि कासरेलि जे थानजानि खरम जों पिलाय दं बुबागान जे थानजानि खरम जों काइसा लामा दं जे थानजानि बिसुतेनो जों दिनि अन हारमनो जों मानन आबानो आबान बाय दिनि अर गामि गाबै न बुरुं बुरुं लामा लामा
बाजार सदार थांलायो जों दिनै बबागाना थांजानो खौनो बिलाइ दङ दिनै अ रेलिनि बिषयदै जों अबार पिसफुलि रेलि जे रेलिनि बिषयदै जों सारा त्रिपुरा लुकरनो मेसेज ना थाङै दङ जे एबारिखा जों दिनै बगाना बिषयदैनो जों दिनै बोसखानि जबा जों खालामबाय बोसोक दिनै जे बाइक कयटा बाइक जे एक्सपेक्ट खालामनानै जों 4,000 बाट मोर देन 4,000 तिति एजी सं बरे बहाय आशा दङ माने अमा त नो डाउट 28 जे सिट दङ माने बेसि कत साया जों बुहाय ओ बासा कयेकजन बर सामा खानाबले दंबा जदे 28 सीट बर मा 30 सीट मानाको बाट जों आमति कत सागलाक 28 सीट नि बिसिङाव जों 24 ता तो 25 ताले जों श्योर दै जों फाइनाय जों महाराज बेलाय कक पिने रनो बेलाय हामबाय चबानि सिपाइ दिनै 11 तारिख मार्च 11 तारिख मार्च जों दिनै खवाइ डिस्ट्रिक्टआव एसे बाइक रेलि दिनै जत खवाइ डिस्ट्रिक्ट बर' फाइट गोबां मा बर' खर' सखया दङ हाइफानो जों लुकुरावनो একটা प्रचार लुकुरावनो आवाय थाइमनि बाइक रेलि बोसखांनि पासनो जों तितिया दिसो बबागारा जा सामानि आ कं दंनाय देखामानो पुलिसा काइबा मानाय हिनि बनिजि आवाय थाइमनि सिगदा जों बबनो नायो पुलिसा काइबाओ सगिरिनन बागै तिनि जत लिडार्स तिनि अर दङ मन्त्रि दङ तिनि इएम दङ इएम फरेन खरकाम दङ তারপরে তিনি স্টেট তিনি বিশ্বগত বাবু তারপরে যত এমডিসি যত তিনি লিডার্স এবং এক্স তিনি এমএলএ যত দङ বরং তুইনো তিনি চবানো তুইজনের বাগै অ চবানো তুইজনের বাগै বরং बोखाव सिचारेन बागै चिनि नाहार मुं अब अ नाहार मुंनो तीनो जों बोसखां निर्बाचन अखरनाय अबनो चिनि साक्सेस उंथुन हिनि जत लुकुरनो आनि हामबाय याफारि जत कक खनाय तंनाय दं बरबो हामजा कुनकुनि आसक साइनान कक थाइनि साबाना ताका बाबु ताइ चिनि अमथाय दि अमथाय लखबि गोबां मा चिनि अजामारक दिनर फाइ मानजाक फाइका ताइ परे चिनि চিনি ইএম রুনেল তারপরে চিনি জিতেন নখবি গোবাংমা চিনি তাই চিনি বিশু বড় যত্ন তিন ফাইমানজা ফাইফিকা जों ब्रेकेल तंथका मुसु पतर खाइमाना ने जों वानसुमाया चिनि वानसुमानिसाय तिनि तेबो पतर उंखा जों टार्गेट खाइमाने 2000 হয়তো 2500 তিনি 4000 খরচ খাইতাंका তাই খনাবো চিনি বাইক রেলি দङ আবো लेमुसारानि चिनि खयचमुनि पर्यन्त आरो मनिसे गोबां नाय हिनै जों हा खालायो अमदि खाइनो चिनि फान बुबाग्रानि फान तिप्रासानि फान जों जत्तनो मेसेज नलायो जे बुसकान जे एडिसि चंमारियो बुबाग्रानि त्रि फांबायनो जोंनो दावायसा क्षमता किबि दङ अबसि फुलुकौ আমার সিনিয়র তাহলে जों बुसकां 14 तारिख हमरंगो चिनि प्रथम पान्डा गोबां मावनाय आरो बुबाग्रा सारा त्रिपुरायाव चिनि दफा हानि बागै चिनि लुकरनो मेसेज दिनाय अदिना जत्न फाइनालनि बागै आं नरंनि फानि कय मुनारंगो आदिनो फाइनि बुबाग्रा सारा त्रिपुरानि चिनि त्रिपुरा सारावनो काइसे मेसेज दिनाय अतर मेसेज दिनाय जे मेसेज बाय जों बुसकांनि साला एडिसिओ जों प्राइमारि बागै नगर थाङै प्रचार खालायनायनि बागै जों आन माननाय आबुनि बागै फाइनाय 14 तारिखआव जत्न फाइनालनि बागै आं कबगो ताइ तिनि जे बाइरेलि फाइनाय जत्त ताखौ बुखौ ताइ मिडिया ताइ पुलिस प्रशासन ताइ अन्यान्य যারা ছিল সুবানাই যারা ছিল তুই খালিনাই বেবাক দনো চিনি ত্রিপুরা খালি উঙ্গই ওয়াইটিএফ নি উঙ্গই টিডব্লিউএফ নি উঙ্গই তাই টিআইএসএফ নি উঙ্গই বেবাক দনো খাকা হাম ইয়াফরি অগ মুসিকটি লংসুন হামবাই